खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। BTCनि EM रनजित बसुमतारीआ दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गंब्रैसो गोजौ फरायसालियाव थांनानै नायदिंहैयो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गोजौ फरायसालि, डिमाकुसि गोजौ फरायसालि, अलंबार गोजौ फरायसालि आरो भेरगाव हिनजावसा गोजौ फरायसालिखौ नायदिंहैयो। BTCनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ नायदिंनाय समाव फोरोंगिरि फरायसा फरायसुलिफोरजों सावरायलायो आरो फरायसालिनि हालोदफोरखौ सुलाद लायो। थाखो खथायाव BTCनि EM रनजित बसुमतारी बिथाङा फरायसा फरायसुलिफोरजों सावरायलायो। BTCनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे मिड डे मिलबो जाफानायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फरायसा फरायसुलिफोरजों थाफानानैनो मिड डे मिलखौ जाफादों। लोगोसे बिथाङा फरायसालिनि फोरोंगिरिफोरजोंबो सावरायलायो। And twinkle on the Milky Way. And twinkle on the Milky Way. Yeah. Stretching. Oke, pribadi kalau teman-teman show, korban berjalan. Tossing your hands in spring dance. Spring dance. Thank you. नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।